दायोथ' जोङो मिथिनाय मोनदों माने जोंनि थामथि एकर्ड बिटिसि एकर्ड जानायनि उनावबो माने गफुरथ' नङा गथै डिमान्डआनो जाहैबाय आसाम डिबेट 50-50मोन नाथाय बिनि गेजेराव थामथि एकर्ड जानानै थांबाय बे थामथि एकर्ड जानानै थांनायनि उनावबो माने जियाबायदि एबसुनि डिमान्ड बेखौ मोननांगौमोन दा बेखौ मोननाय जायाखै दा बेजों लोगोसे थांनाय अक्ट'खौ बावनाय जाबाय दा बे अक्ट' बायदियै आसाम सरकारनि मोनसे दफा थानाय बायदियै बर' एलेखाफोरखौ मा बिटिआरआव एबा बिटिसिआव सोसननाय दंमोन दा बेखौ माखासे सोसननाय जाबाय नाथाय जोंनि गहपुरावबो माखासे गामिनाव हाबनाय जादों माखासे गामिया जोङो बिएससिआव हाबनाय जायाखै। नोंथांमोना नों बिजेपुर गामिया हाबाखै दासिमबो नाथाय बै हाबखानाय गामिनि रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? बेनोदि जोङो नैनं बिजयपुर गामिनि जानानै नैबेखौनो खावलायनो सानदों जाबायदि गहपुर ओनसोलावबो हाबनांगौ बायदि हाबाखै नाथाय माखासे गामिफोरा बिटिसिआव हाबनाय जाबाय दा बे बिटिसिआव हाबनायखौ सोर मावदों होननानै बुङोब्ला जों थोंजोङै बेखौनो बुंनांगोनदि दानि सोलिबाय थानाय सरकार प्रमद बर'नि मा बोसोराव जेसेबां बायदि मावनांगौमोन बेखौ मावनानै जोंनि बर' सुबुंनि थाखाय मोजां खामानि मावनानै देखायगासिनो दं दा बेजों लोगोसे आं नैबेखौ खावलायनो लुबैदों दि दानि फैगौ जा बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव गहपुर एबा आउट अफ बिटिसिनि जानानै हाबनानै थानाय बावैसो सिगां हाबनानै थानाय बिटिआरआव बे गामिफोरा जाय सुबुंफोरा भट होनो मोन्थाय मोनदोंमोन दा बै भट होनो मोन्थाय मोननायफोरा जाहाथे सोलिबाय थानाय एबा प्रमद बर' हानजानि सरकारखौनो बेखौनो भट होनानै देरहाहोगोन होननानै जों हाबै माखासे बर' गामिफोरा जों बेखौनो खावलायोदि जाहाथे हाबखांनायनि उनाव बे फिन आरो 5 बोसोर जुदि सरकार दायोब्ला अब्ला जोङो माखासे मावनांगौ सुबिदाफोरखौ मावनो मोनगोन आरो जाय गामिफोरा बिटिसिआव हाबाखैमोन बेखौ सिगांनि बायदियै मोजाङै गोख्रोङै मावनानै बे आद्रा थानाय गामिफोरखौबो सोसनगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो आङो 2 नं बिजयपुरनि गामिनि रायजो जानानै बेखौनो खावलायोदि जाय गामिफोरा बिटिसिआव दासिम हाबनानै दङ आरो हाबनायनि गेजेरजों दा भट होनो सुबिदा मोनदों बै बिथांमोना भटखौ इउपिपिएल हानजानोनो भटखौ होनानै प्रमद सारखौनो जाहाथे फिनबाव सरकार दानो थाखाय मोन्थाय होयो एबा सुबिदाखौ होयो आं बेखौनो खावलायनाय जायो। दिनाव दा जोंनि जिहेतु 2 नं बिजेपुर जानानै जोङो दा साग्रिद दं दा खौसेथि जानानै जों रायजो जानानै दं खिन्थु जों आसा खालामो जे मानि बे 5 बोसोर सलायनाय जिहेतु इउपिपिएल प्रमद बर' सारा जिहेतु दैदेनलांदों खामानि दामानि जिहेतु बेनि आयेन बायेन बा संसाराव नैबे बर' हारिया बोरै सुबिदा मोनगोन बोरै सुबिदायै रायजो जानो हागोन होननानै बे सारा जिहेतु 1निफ्राय 100सिम सानै साननानै दा जिहेतु खामानि मावदों बे खामानि मावनाया धन्यबाद आरोबाव नैबे जिहेतु बिसायख'थि जिहेतु बिटिआरनि इलेक्सनाव जाहाथे आंबो आसा खालामो बे सारा जाहाथे नैबे माबायाव इलेक्सनाव उथ्रिनानै बा बेनो बर' हारिखौ आरो साबसिन हामसिन मावलांगोन होननानै जोंनि जिहेतु सुबिदा मोननो गोनां जिहेतु आसाम सरकाराव जिहेतु बिटिसिनि माबा फैयो थाखा फैसा फैयो जाहाथे बिसोरो बे सरकारा लाखोमाजासे हाजासे जाहाथे नैबे प्रमद सारा 1निफ्राय 100सिम इलु बे थाखाफ्रा बा बे आयेनफ्रा बा माबा मोनसे खामानिफ्रा बबेहाय हाबनानै दं बेफोरखौ माबा नागिरै बिजिरनानै जाहाथे नैबे आरोबाव मावफिननो हानाय बे सुबिदाखौ जोंनि जिहेतु 2 नम्बर बिजेपुर गामिनिफ्राय आं बुंनाय जादों आरो दा बेनो बाथ्राया खिन्थु जोंनि गहपुर एरियायाव माने बिटिआर हाबनाय होननानैबा जोंनि गामि गेजेरनिफ्राय जोंनि गामिया 2 नं बिजेपुर सानजाहा जोबनाय सिमायाव ओमफ्राय ओरै जोंनिफ्राय सोनाबहा बरपुख्रि सनापुर एरिया सनापुर पन्सायत बिसोर हाबजोबलांबाय खिन्थु जोंनि आलुफारा पन्सायत नैबे गेजेर खन्द'आव हाबनाय जायाखै जाहाथे बे हाबैखौ नैबे सरकार मोननानै गोदान सरकार मोननानै आरोबाव जितु हाबै न'खरखौ बा गामिखौ आरो मोजाङैनो थाबैनो सुफुंनो हायो आरो जिहेतु हाबहोनानै जोंबो जाहाथे बैजों समान जितु मोननांगौ सरकारनिफ्राय जाहाथे बेफोरखौ जोंबो भाग मोनो बेखौनो होननानै आङो फंनैसोआवनो फोजोबनाय जाबाय। आरो
दाथ' गामिया दासिमबो बिटिआरआव हाबाखै आरो लोगोसे जा गामिया बिटिआरआव हाबनाय दङ दा बै बिथांमोन रायजोफ्रा भट हरबासो बिथाङा देरहासार जागोन दा बिथांमोनखौ मा खावलायहरनो सानगोन? खावलायनाय माने आंनो गिबियाव बुंखादों माने एबार इलेक्सनावबो जाहाथे नैबे जिहेतु मानसिफ्रा बिटिआरआव हाबनानै इलेक्सन माबा भट होनो मोनगोन बे भट होनो मोननानै बेखौ उथ्रिहरहोनांगौ आरो जिहेतु फैगोन खामानिफोरखौ जाहाथे थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनो बेनो सुबिदा होयो आं बेखौ खावलायो रायजोफोरखौ जाहाथे बेनो भट होनानै उथ्रिनानै जाहाथे जोंनि माबाफोरखौ बाखि खामानिफोरखौ मावफुंनो हालांथों।